malang fैदो ब्रा सोर माथो नोंखौलाय नुथारलालै सानैसोआलाय थांसै नामा थांमारसै माथो माथोबो होलाङासैलै Oi Santosh, Santosh, sikardo bra. Oi, diniबो कलेजाव थांनानै लामा नोङो, हो? थांथ'लालै भाई, कलेज थांनो गोसो गैला, फरायनो गोसो गैला. Oi भाई, नों मा इफोरखौ मा टेनसन लाबाय थायो ब्रा? दानि सिख्लाफोरखौ मिथिखाया नामा नोङो फाग्लासो नों आलबालसोलै नों गोदाव सोराव ओइ बाद दे सासे सिख्लाखौनो एबा थैया थालांदों उपाय गैयालै भाई आंसो मिथिगौ आंनि गोसो गोरबोआव बेसे दुखु दं आं बुजियोलै भाई खिन्थु नों सासेनि थाखाय नै बेफोरबायदि जाना ना बाथ्रायाथ' नंगौलै भाई किन्तु 3 बोसोरनि रिलेसनखौ बोरै एफा थाब बावनो हानो आं जेबोखौनो बुजि मोनासैलै भाई बियो आंखौ मानो गारनानै थांखो है फाग्ला आजिखालिनि सिख्लाफोरनो केटीएम नांगौ DSLR केमेरा नांगौ नोंनियाव मा घन्टा दं नोंसो इ सिख्लानि थाखाय दुखु जादों बेथ' नोंनि थाखाय दुखु जायाखैना आराम बिन्दासै जनानै बै बोरमा फास्ट गेटआव मम' चाउमिन जागासिनो रा चल बिफानियाव गेसु स्कुटार गंसे नांगौ फिसाजोनो केटीएम थानाय बयफ्रेन्ड थै इखोन्थ'लै भाई इनि थाखायनोथ' सोब्रा लोंग्रा जानो लुबैबाय आं ओइ फाग्ला सिख्लानि थाखाय इफोरबायदि जानाब्रा नोङो सोर मिथिगौ भाई सोरनि जिउआव मा लिरनाय दं सोरबा सोरखौबा गोसोजों मोजां मोनलायबाबो इसोरा हराब्ला बेफोरखौ साननानैनो आङो सोब्रा लोंग्रा जानो लुबैबाय बावनो थाखाय ओइ समदन फिल्म मोजांफोर दं नामाब्रा गोदान बर' फिल्मा बारा गैयालै अननाया दों जागोनबा जिबाबो गोदान बानो जायो ओइनो सोनानै ला इयावनो दं दे सो है जासिगोन दे जिबाबो सोनोसै मोनसे बाथ्रालै दे बुं मा सन्तोषआ मा जादोंलै ओइ फाग्लाया हिनजावनि टेनसन दाख्लै हिनजावजों नांलायदोनो दाख्लैबो दखानाव फैनाय माथो जासैब्रा आंखो ओइ बिदिनो फ्रि गैया जादोंलै मानसिया दाख्लै नांलायनायनिफ्रायनो आरोना आं माथो होबाबो माथो होआ माने आं खैबारबा माथो होबाय होनायाबो फ्रिया माथो होआ आंखौबो होआखैलै बिदिनोलै फ्रि जायाखै आरोना मानसिया दाख्लै मानिबा टेनसनमोन क्लासावबो थांथाराखैलै बहुत दिन जाबाय न'सो होबाय दंनो नंगौ नामा बै सानखालिनिफ्रायनो थाङाखै थांलाय फैलाय जाबाय थायो नुबाबो इदि माथो होआ माने लामायाव मा बुङो खिन्थु मोजाङै बुजि मोना आरोना बुंबाबो र' बै सानखालि मा जादोंमोन खोनासंनोब्रा बै सानखालि Santosh! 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 Boro.
Good. Open Gangnam Style. Gangnam Style. 낮에는 따사로운 인간적인 여자. 커피 한 잔에 여유. Hello. Welcome to. Kalah sih nih nama siapa? Sekarang. Man sekarang. Sekarang tuh. Ini jangan dibaca ini nama. Santosh. Sekarang. Hei, ang sebab masuk bile. Sekarang coba. Ang sikar tuh, le sama lebih berbeda. Sekarang kan? Sebenarnya nggak tuh sebenarnya nggak kan? Nah, tuh kan masa kenapa? Lebih dari sama. Tuh kan sana aku. Not lampu itu sama not. Mau selang apa ini ya? Sekarang coba sih. Ini kenapa? Ang sebab le sama. Sebab boleh selewat itu selindo. Sebab mana sih satu lindo? Sebab le kosong tu sebab. Neng kau sudah bawa mana ni kan? Das dusun. Sasida? Orang ni sasi nama? Sebab apa? Sebab le sebab. Neng ni jangan baca kan nama? Ang sebab kena ju sama. Neng aku berkain cantan. Berkain cantan? Yang Neng aku berkain cantan. mana fleksibel kan enggak harus sampai nama. Karena neng. Fleksibel kan enggak harus sampai. Aku bagus sekutara. Karena neng aku. Mana aku kampus rumah nak dagar nak sambil. Nanti, kaya lah nanti. Basu yang lain. Ang sebali jiu. Neng mana busia? Ang neng kesibang musang mana? Neng mana jiu busia? Kamu soalnya. Ang sebagai na. Ang sebagai. Ang sebagai. Ang sebagai. दिनैसिम जों बोसोरथाम मोजां मोनलायबोबाय नाथाय दिनैसिम नों आंखौ नुफेरदों ना मालाबा सोबफेरनाय नों आंखौ नुवा खोनाया बेफोरबायदि नंखाय रावै नंखाय साननानै मानो गारनो सानखो नों मानो बुजियासै आंनि मोजां मोननायखौ आं सोबाखैनो नाथाय नों बेखौनो थार साननानै आंखौ नों दिनै गारनो सानबाय Swmdwn, press star. আপুনি কল কৰি থকা ব্যক্তিজন অন্য এটা কলত ব্যস্ত হৈ আছে। Copy this Swmdwn, press star. আপুনি কল কৰি থকা ব্যক্তিজন बिदि जादोंमोन बै सानखालि बिराद दुखु गोनां दिसंलै ओइ दे नों फिल्म नायगिरबाय थाथ' आं ओंखाम संनोसै दे दे होमबालाय दे ओंखामखौ जाथाराखै आङो आंबो थांसै दे